गार्डेना नै जि समायना जाथारबाय। माखौ जायो? हो? माखौ जायो? सेसाया नै जि मोजां मोजां खायो। दांजाबावो। दांजायो। मासेया आयै गांसो जाबाय। सेसा जि मोजां मोजां। नैबे बिबारखौ बिराद मोजां मोनो आङो। र' बिबार खेबनां। औ दे जाबाय। जाबाय जाबाय। जाबायलाय खानाय खुसि मोनलायनानै गोजानद्रायोफा गथ'आ। बियो बारा गोथाव नङा फुख्रि